बे समाव नोंथांमोना मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 52थि बोसोरसालिया जथुमा बियो बावैनो साननैनि उनावनो जानो थांगासिनो दङ। आं बे समाव दङ दतमानि नैबे बड'फा फोथाराव जि फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुमाया जानो थांगासिनो दं आरो आङो नैबे समाव दङ नैबे गाहाय दरखं हाबलांग्रायाव जि लुफुंनायखौ नुगासिनो दं। बे समाव गाहाय दरखं लुफुंनाया 30 बा 40 बिदि जौखोन्दोआव जानानै दङ आरो बियो साननैनि गेजेरावनो बियो आबुं महर मोनगोन। बे समाव गिदिर मोनसे मोजां समायना साबना हामना नैबे गाहाय दरखं हाबलांग्राखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बेवहाय लिरनाया जाबाय आरो बेजों लोगोसे बिनि गोजौआव दङ बर'नि जि दोरोङारि दामग्रा आगजु खाम, गोबां समायना मेहेरगोनां एबा सारि सारि आरनायनि आगर एरखांनायजों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि हाबलांग्रा दरखं बे दरखङा लुफुंजालांगासिनो दङ। बे समाव गोबां बेहाय थागथियारि जानायखौ नुनो मोन्दों, जेरावबो मुखुब आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरगिदिं फिरफिलाजों लोगोसे गोबां बेहाय साजायनायखौ नुनो मोन्दों आरो बेवहाय दैदेनगिरि एबा बानजाय आफादनि गोबां दैदेनगिरि आरो गोबां मावथिफ्रा बे समाव माबोरै नैबे सानब्रैनि हाबाफारिखौ साबना हामना बा मेहेरगोनां खालामनो बिथांमोना गोबां नाजागासिनो दं आरो गोबां बयबो बे समाव मुखुब फ्लेग हस्टिंनि खामानि मावनाय लोगोसे गोबां बिनि बाउन्डारियाव फ्लेगजों साजायनाय आरो गाहाय पेन्डेलजों लोगोसे गोबां बेहाय गुबुन गुबुन साब कमिटिनि जि थाग्रा बादा एबा थान्दैफोरनि थाग्रा बादा बायदि गोबां माखासे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दं आरो बेयाव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारियाव जों मिथिनो मोन्दों हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोनखौ जोङो मिथिनो मोन्दों। माखासे गोबां मेहेरगोनां जानो थांगासिनो दं नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमाया। मानो होनबा नखर मन्त्रिया जिहेतु बेवहाय फैगोन, बेवहाय बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां मेसेज थानो हागौ बेखौ जोङो आसा खालामदों। दिनै आरो बेल' नङा, गोबां दैदेनगिरि आरो आसामनि गिबि मन्त्रि आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि नैबे 52थि बोसोरसालिया जथुमा जिहेतु फैगोन 13, 14 आरो 15, 16 बे सानब्रैनि जिथु मेहेरगोनां हाबाफारि जानो थांगासिनो दं, बेवहाय सोलोंथाइ जिहेतु हादरनि सोलोंथाइ मन्थ्रिया नुजाफैगोन। बेवहाय गोबां जायगानि एबा गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय गोबां फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो गोबां माखासे मेहेरगोनां माखासे बेहाय सेमिनारबो जागोन सोलोंथाइनि फारसे। बेजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं नैबे जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु जानो गोनां जथुमा बेनि थासारि आरो बिनि थासारिया साबनानिफ्राय साबसिन हामसिन जालांगासिनो दङ। जिहेतु गोबां बेहाय दैदेनगिरि फैगोन, गोबां माखासे मन्त्रि एबा आसामनि सोलोंथाइ मन्त्रि आरो लोगोसे गिबि मन्थ्रियाथ' फैखागोन। जिहेतु बेहाय गोबां साजायनायखौ नुनो मोन्दों। आं दा बे समाव नोंथांमोना नैबे नुथायखौ नुगासिनो दङ। जौगानाया जाफुंसारो